Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ दा फाइनाली ADRE रिजाल्ट नोंथांमोननि ग्रेड 3 माबोरै चेक खालामगोन दा फाइनाली अफिशियल नोटिस टाइम डेट फैजोबबाय दा माबोरै थांगोन अफिशियल वेबसाइटआव माबोरै रिजाल्ट शीट नोंथांमोना डाउनलोड खालामगोन बेनि सायाव आपडेट लाना फैदों आरो गुबुन डिपार्टमेन्टआव नोंथांमोननि साख्रि जाबाय बेनो जाबाय ADRE ग्रेड 3 हिसाबै आरो ग्रेड 4 आवबो थाबैनो रिजाल्ट मोनसिगोन डेट फैखाजोबबाय दा जों बोरै रिजाल्टखौ नायगोन बेनि सायाव आपडेट लाना फैदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना ला मानोना गोबां साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव स' बिदिब्ला लोगोफोर जों थांग्रोनो फैदो माखासे डिटेल्सखौ नायग्रोनोसै जों माबोरै रिजाल्टखौ चेक खालामनो हागोन आरो जों माबोरै मिथिगोन ग्रेड 3 ग्रेड 4 हिसाबै दा बेखायनो आं फैबाय अफिशियल वेबसाइट सेबायाव स' नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन सेबानि अफिशियल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो मोननै पस्टआ जोंहा दङ ग्रेड 3 ग्रेड 4 हिसाबै दा फार्स्टनि अप्शन नोंथांमोना रिजाल्ट नायनांगोन बेनो जाबाय क्लास 3 पस्टआव बेनो जाबाय ग्रेड 3 हिसाबै आरो ग्रेड 4 हिसाबैब्ला क्लास 4 आव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन बेयाव एन अफिशियल एन्सार शीट एबा नोंथांमोना रिजाल्ट शीट बेयावनो मोनजोबो स' बिदिब्ला जों ग्रेड 3 हिसाबै जों बेयाव क्लिक खालामबा गाबोन नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन बेनो जाबाय 3 मेआवहाय 3 मेआवहाय स' नोंथांमोननि रिजाल्टआ मोनगोन बेयाव फैनानै क्लिक खालामनाय लोगो स' नोंथांमोना नटिफिकेशन्स बेयावनो गाबोन लेटेस्ट रिजाल्ट शीट ओंखारगोन आरो एक्टिभ जानाय लोगो नोंथांमोनाहाय बेनिफ्राय PDF फाइलखौहाय डाउनलड खालामनो हागोन दा बबे समाव बबे टाइमाव होगोन जों बेखौबो नायनोसै अफिशियल मोनसे आपडेट फैदों जे जोंहा टाइम एन्ड डेट ओंखारबाय स' बिदिब्ला जों नायबाय दा चिफ मिनिस्टारा आपडेट होबाय टुइट खालामबाय जे स' नोंथांमोननि फाइनाल रिजाल्ट 3 मे 11 AM जानाय लोगो नोंथांमोना क्लास 3 पस्टआव 11,510 वेकेन्सिस दा फाइनाल रिजाल्ट गाबोन मोनसिगोन 11 AM आवहाय लिंकआ एक्टिभेट जागोन सेबानि आन्डाराव स' बे ग्रेड 3 पस्टआव नोंथांमोना मोनजोबसिगोन आरो बेयाव जायनि रल नाम्बारा दङ नोंथांमोना गुबुन डिपार्टमेन्टआव स' नोंथांमोना साख्रि मोनगोन स' बेखायनो बे जबा 1 लाखनि साख्रिनि आन्डाराव दङ बेखायनो भेरियास डिपार्टमेन्ट्सआव स' नोंथांमोना गुबुन डिपार्टमेन्ट्सआव एग्रिकालचार इरिगेशन बा PWD जायखिजाया डिपार्टमेन्ट्सआव एग्जाम्पल महरै होबाय आं स' नोंथांमोना पस्टिं जासिगोन आरो फाइनाल रिजाल्ट रेगुलार जब नोंथांमोना मोनसिगोन 60 इयार्ससिम मावनो मोनसिगोन नोंथांनि बैसोआ 60 इयार्ससिम बे पस्टआव मावनो मोनगोन ग्रेड 3 हिसाबै एन्ड बेनिफ्राय ग्रेड 4आ नोंथांमोना 4 मे खालि फैगोन नेक्स्ट दिन खालि फैगोन स' नोंथांमोनाबो रिजाल्टखौ नायनो हासिगोन दा गासैबो लानानै पस्टआ हमनाला 26,000नि खाथियाव दङमोन दा बेखायनो गाबोन मोनग्रोसिगोन एन्ड बेनिफ्राय काट अफ बेसेबां थांगोन गोबां गोनो गोथो जागासिनो दङ दा बेखायनो जोङो सिगांनि रिटेन एग्जामिनेसननि काट अफखौ नायग्रोगोन ग्रेड 3 हिसाबै आरो ग्रेड 4 खौबो जों नेक्स्ट भिडिअ लाना फैगोन स' बिदिब्ला जों नायनो फै ग्रेड 3 आव बेसेबां काट अफ थांदोंमोन एग्जामावहाय स' दायो जों फैबा अफिशियल नटिफिकेशन बेनो जाबाय ग्रेड 3 हिसाबै पेपार 3, 4, 5 दङमोन जेराव नोंथांमोना क्लास 3 एबा ग्रेड 3 हिसाबै गोग्लैदों एबा मोननो हादों स' बिदिबा ST आव बेसेबां थांदों दा HS लेभेलाव 112.50 थांदोंमोन एन्ड साइन्स लेभेलाव 102 HS पासनि एन्ड बेनिफ्राय डिग्री सिम्पल पासआव 136 थांदों 0.50 170नि एग्जाम जादों मोनगोन एन्ड बेनिफ्राय बेचेलर डिग्री विथ कम्पिउटारावहाय 105 स' नोंथांमोना नुनो मोनदों एन्ड बेनिफ्राय लाइब्रेरी साइन्सआवहाय 92 थांदों एन्ड बेनिफ्राय स्टेनोग्राफियावहाय हमना ला 108 थांदों एन्ड बेनिफ्राय ड्राइभार पस्टआव 93 थांदों अके दा ड्राइभार एसे खम थांदोंमोन दा बेफोरनि गासैबो रिजाल्टआ गाबोन 11 AM जानाय लोगो नोंथांमोना चेक खालामदो अफिशियल वेबसाइटआव फैनानै आरो एक्टिभ जायोब्ला नोंथांमोना लेटेस्ट आपडेट लाना फैगोन स' बेनोमोन नोंथांमोननि एन्ड बेनिफ्राय ग्रेड 4 हिसाबै नोंथांमोना 4 मे खालि मोनसिगोन आरो नोंथांमोनाबो फाइनाल साख्रि दा लोगोफोर लेटेस्ट आपडेटआ बेनो गाबोन नोंथांमोना जाहाथे मोजां रिजाल्ट नायो एन्ड बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोननि रल नाम्बारा फैयो